आंगो रंजालि बैसागु बोथोरजों लोब्बा लाखिनानै कक्राझार जिल्लानि सोनाब बिसमुरि गामियाव समाज सिबियारि बुग्ला बिथांनि राङारि मददजों खुंफुंजादों गाजा गोमजायै खुंगा नैथि रंजालि बैसागु फोरबो। बे फोरबोआव समाज सिबियारि सानमनजय बसुमतारिया गाहाय आलासि महरै बाहागो लानानै गावनि मिलौदो गारांजों मेथाइ रोजाबना रायजो राजाफोरखौ रंजाखांहोदों। Gang je ma sin khawri se je khaya ga